संगठन का आफर जिबी जों बाक्सा केरेमै सामताङै लाइफाने कयेकटा बছর साब जुनाल चेयरमैन नि बिसिबि सामताङाखा तामनि जराबो नबनि केन्सार नि रुगि कलबजाबै ब जोंबाय ताबक गैलांखा लाइफाने 26 तारिखो बनि बांगै जों फाय बनि आत्ता शांति नि बांगै जों साबसा 1 मिनिट निरबता पालन खालामनाय जतनि खावजों सुरि लायनाय दियै लायनाय खुनु लायनाय जिनि जानि मताय बनि फलानो गाहाम फोरोंथायबो दुख खाव सावनो बाङै जतननो दियैनि बाङै गयनाय स्टार्ट आं पहिले जतनो गानजा मताय बिसिते सुरिनान बाङै